Hello, hello. Ganga Barabu, Sundar logo, no shifted. Yeah. Hello, hello. Wait, Ganga was on the vlog. Sasa don't fight this. Sasa nahi. Oh, di ni mira me isa. Sir. No, no kama na. Hello, say. Ginan bay thật đi đầm nữa. Ginan đầm nói thật đi. Ginan bearus di mana asala. Giờ phải đi. Pegate gunda thelma bang sindai. Pegate gunda mi bang sindai. Beri betul. Hello, hello. Hello. Outside dengan guys, main pet lah jangan. Dasar भाई. Roh, kamu mungkin. Ganga was on the vlog. Nang deh. Ini lagi kamu macam ni. Guys, man, sir, outside the comment hut. Side. What is hello, favorite? Guys, I'm scared. Diyan saya gila sabi dong no. Upload itu ni. पैसा नहीं दे. Asal kan ni. Ni sir kulai ni zone ba. Ini yang lain sih nomor saya. Dekai ni. Anu isi banai dah. Hello guys man, onnane like, comment, subscribe kalamna de. Iya mabaya, iya birain segap crowd umaya. Ini orang sawang kada nama, petla kole. Ame yur kacau has pibe umaya. Koraman. Or side. Oh, saya. Or side amba has bang de kumau umaya yone. Ini orang nang ini na asal na. Matu jadi bala. Orang kukan. Pes nu naik panen. Ini malah ini lebok style. Apa soal? Tahu nu bukan ane. Masa udah
हांदों खोमा र' जाहांदों खोमा माबा जादों ना इयो ओंखाम गुनथुक दा खामगोन अमा लेथ्राथारहाय खुगाया ओंखाम खालाय जानाय इदि अर सायलायना खिन्थाबाय मबाइलखौ लाबोनो बामोन आं अमाखौ भिडिअ बानायगौमोन आं इयानो सल दामनाया कपिराइट जागोन सं सारायखौ लाबोनांगौ सासेल' दं खानाया लावबायमोनलै फेरला नै खिनिया बारा लावाखै खिनियानो लावो मोखां सुदों नै फेरलाय मा होनना लायबाय थायो मेगनालाय माथो एसे फिसा जादों जा फिसासिन नुयोसां नों मेगनखौलाय नेदानो गिदिंदों रावबो लाइकबो हरा नायखुमाबायल' दं फैफिनबायखौ आं सेखा लाबोफादोंमोन नामा खालामनोसै र' बेखौ सायजोबनो एसे मोजां हरथारथोंसै बेखौनो बुथुमफैलायदां बाजारनिफ्राय फैना ओंखाम जाखांना अर आखाइ हांबाथाय मोजां मोननायसो गुदुं मोनो गैला खोमा बक्सआ जाथिं मैला माबा दंबो फासिङा हरजोबनानै बैयाव गंसे ना गंनै आं होथेनाय दं मानो नांगौ लांदां नुहरोथ' आरो थां जायो इयाव खुन्था थंथाम गायनानै थिंखौ नै ओरै गोलावै खाना होनांगौ आंगा नोंलाय माथो एसे आंगा जानानै दं गय बिगुरबो मोनाना नङाबा होथेनो हागौमोन सिद्दा लेथ्रा नुहुरोना नैयावनो होनो मोजांब्रा ना अबेबा दंबावो थिङा गैलाना होथेनांगौआनो बेखौ थां नुहुरदो ओरै लामा सिदा न' नुहुरनाया मोजां नङा डाइरेक्ट माबा गाज्रि माबा आगारहरनो हायो मानसिफ्रा गाज्रि माबाफ्रा एसेबाबो हावा होथेनाय जानांगौ मोजां गाज्रि मानसि थाबायोना लामाजों आरो नाहरखाथारो एबार बोसोराव जोंहा लाफा सायख' जायासै
बे चार्जआ फुल चार्ज जानो बेसे गोबाव नांगौ? 2 घन्टा 1 घन्टा नांगौ। ओमफ्राय खै घन्टा दामजायो बियो? 1.5 घन्टा सालायजा। बे सल'खौ थिग गोसोआव लादों खोनासंनानै। कपिराइट जागोनलै बेरला नोंहानो लाइभ होनायाव इहानो सल दामनाया। नोंबो दिनै मस्थै सल' दामनायावसो लाइभ होनो मोनदों। दाननो हागोन नों कपिराइट जाबा। थांसै। खम खोमसिमोन इफोरो आं फैजेनबा हावासि दासो स्रां जालांबाय दं। इमान सिथ्लायानो औवा लेमथेजोबनाय दैज्लांजों जाबजों माबायदि मोनफैदोंमोन आङो बेरला मोनाव फैजेनबा। नोंथ' इफोरखौबो दानस्राङामोन। लाजिदोयो होननायखौ इफोरखौबो दानस्राङामोन नोङो। दाबो दावदै फुला हावासि जादों दानस्रांनांगौ। हा? इयो नै दालाय मोनसेखौ हावासि जादो इयो। नै इखौ दानना हो। मेरला दावदै फुल दं दे। हेल'। फैयाबा जागोन नायसं बेरला बे खान्थाल फांनैखौ दानफायबावबासो सान्दुं नांगोन। खान्थालखौ दानफायबाबो जानांगौ फिथाइ थायानो। थायनोबो हागौ मालाबा थायो मालाबा थाया। हेल'। इंगेजमेन्ट हा? बेलासियावलाय थाङाबा थैयाबा दैया फिसाना गेदेर ओइखि हैलायनांगौ खोमा। बावखुंग्रि हाजोआ दे
Lan không mặt nào hơn này. Không còn nữa. Mà Mắt còn than cháu có tham vô đi bà. đen quá. Đen mắt. Mà bạn mắt mình thì đúng rồi. Đen mắt của tao. Like, subscribe, comment. Dah harusnya aku nak baik suara nak harusnya sentral. Amo balande. Aku bro, hi, hello, hello. Thank you for like comment. Hello. Yes, babai lo thap beri lah. Này, Aman lo. nó lên hay là Babai lo thap. Alay diskusen mà rồi luôn này phải thấy.Ista hay là cái cửa mà dân được những lúc là làm được. Salah udah celor di bistakan bayi salah. Angin bazar obain lagi bane bondo na. Ang labat deu sore ya foto bisa dos da baru tara mode. hello, hello, hello. Guys, guys.
गैयाबा हासिबा गावनानै बाहेरायाव सानद्रि होथेनांगोन ना ब्लां ब्लां देंदों आजिखालि गोजांना दै बिफांनि बारदै बाथौल'